Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel दा big update सफैदों बेनो जाबाय एडमिट डाउनलोड खालामनो हाबाय रिलीज खालामबाय बेनो जाबाय आसाम ग्रामीण विकास बेंकआव जाय नोंथांमोना ऑफिस एसिस्टेंट पोस्टआव एप्लाइ खालामदोंमोन टोटल पोस्टआ ऑल इंडिया 9000 बारा दंमोन दा बेयाव नोंथांमोना एडमिट डाउनलोड खालामदो सो बेखायनो फैखाबाय ऑफिशियल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो रेसेन्ट आपडेट दङ बेयावनो नोंथांमोना क्लिक खालामनांगोन 2 आगस्टआव सो दानिया गाव-गावनि आईडी खौ होनानै नोंथांमोना लगिन खालामदो आरो लगिन खालामनाय लोगो लोगो एडमिटआ बेयावनो डाउनलोड जागोन आरो दा बे एडमिट डाउनलोड खालामनायनि लास्ट डेटआ नोंथांमोननिया 18 आगस्ट दा बे जाबाय स्टेज 1 एग्जाम बेनिफ्राय बेयाव पास जानाय लोगो लोगो इन्टारभिउ थागोन आरो इन्टारभिउ पास जाबानो डाइरेक्ट नोंथांमोना आसाम ग्रामीण विकास बेंकआव क्लार्कआव डाइरेक्ट साख्रि जागोन आरो आसामावनो पोस्टिं जागोन दा जाय नोंथांमोना एग्जाम होनो थांगासिनो दङ बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय दा एडमिटआ लासै लासै फैथारसिगोन दा बेनो जाबाय गासैबो एग्जाम दा बेनो बेनि सिलेक्शन प्रसेसआ फार्स्टआव एग्जाम जायो बेनिफ्राय पार्सनेल इन्टारभिउ आरो बेयाव पास जाबाथाय गाव काटअफ लानानै साख्रि जायसिगोन नोंथांमोननिया बे जाबाय नोंथांमोननि आसाम ग्रामीण बेंक सो बेनिफ्राय जों सेबेयाव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो एडमिट माब्ला मोनगोन बेनि सायाव एसे लेटेस्ट आपडेटखौ लाबोदों प्लास नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों जे नेगेटिभ दङ बेनिफ्राय लिराबा मा जागोन गोदान स्टुडेन्ट्स दङ बेखायनो फिन खनसे आपडेट लाना फैबाय सो दानिया जोंनि ADRE एग्जामाव कैटेगरी वाइज रानदों दा Gr.3 हिसाबै कैटेगरी एक्सेस लेभेला नोंथांमोननिया जागोन बेनो जाबाय 15 सेप्टेम्बराव दा रिवाइज नोटिस फैबाय नालाय सिगां आरो डिग्री लेभेलाव 22 मोन बाट सोलायनानै मा खालामखो 29 सेप्टेम्बराव बेखौ लांबाय सो बेनिफ्राय फुङाव आरो बेलासियाव एग्जाम जागोन फुङाव डिग्री लेभेल एन्ड बेलासियाव ड्राइभार देन Gr.4 27 अक्ट'बराव नोंथांमोननि क्लास 11 बेनिफ्राय 10 लेभेला खनसेनो एग्जाम जागोन बेखौ जों मोनथिबाय गोदान नोटिसआव दा जोङो नेगेटिभखौ रायलायनो सिगां डिसकास खालामनांगोन टोटेल मार्क्स एग्जामनि बेनो जाबाय Gr.4 135 बेनिफ्राय Gr.3 आव ड्राइभार लेभेलाव बेनिफ्राय एचएसआव 150 बेनिफ्राय डिग्रीआव 175 सो नोंथांमोना मोनसे हाबानो 1 मोनगोन Gr.4 एग्जामाव गासै 135 टा कुइसन थागोन अके देन बेयाव नोंथांमोना मोनगोन देन बेयाव 150 एग्जामाव नोंथांमोना 100 कुइसन बेनिफ्राय मोनसे हाबानो 1.5 मोनगोन अके बे जाबाय एचएस लेभेलनि Gr.3 आव प्लास ड्राइभार पोस्टआव आरो देन डिग्री लेभेलाव 100 कुइसन बेनिफ्राय मोनसे हाबानो 1.75 नोंथांमोना नाम्बार मोनगोन टोटेल 175 जागोन दा बे एग्जाम गासैयावबो नेगेटिभ दङ बेनो जाबाय 1/4 माने बाथ्रा जाबाय मोनब्रै रं जाबा नोंनिफ्राय -1 थांगोन बेखायनो गोबां कनफ्यूज जायो खायसे गोदान स्टुडेन्ट्सआ जे नेगेटिभ दङ नालाय 1/4 दा बेयाव हायिखौ लिराबा मा जागोन नेगेटिभ जागोन ना बेयाव पजिटिभ जागोन सो बेनो जुदि मोनब्रै रं जाबाथाय नोंनिफ्राय 1- थांगोन नालाय बेखायनो जुदि नों एन्सारखौ हायाब्ला सो नोंथाङा जुदि एन्सारखौ रोङाब्ला बेखौ जेबो दांनाङा जुदि दाङाबा जेबो बे जाया सो बेनिफ्राय माइनासबो थाङा प्लासबो थाङा जुदि हायालासिनो जुदि मोनब्रैखौ लिरोबा नोंनिफ्राय -1 दाननाय जागोन थिग बेबादिनो माइनास जायै जानानै नोंनि गासैबो नाम्बारानो खमायलांबाय थागोन आरो काटअफआव नोंथांमोना सौहानाय नङा अब्लाथाय साख्रि मोननाय नङा आरो दा बेनो जाबाय नोंथांमोना नेगेटिभ मार्किंआ बेनो मोनब्रै रं जाबाथाय जायखिजाया -1 थांगोन गासैबो पोस्टआवनो दा बे एडमिटआ नोंथांमोना सेप्टेम्बराव मोनगोन फार्स्ट सप्ता सेप्टेम्बराव Gr.3 निखौ मोनगोन आरो फार्स्ट सप्ता अक्ट'बराव नोंथांमोना Gr.4 एग्जामनि एडमिटखौ मोननो हागोन आरो बे एग्जामा नोंथांमोना लकेलावनो जागोन बेनिफ्राय फरायनाया एमसिकिउ नायबा जागोन ना कनसेप्ट क्लियर जानांगोन ना थियरि नायनांगोन बेनि सायाव नेक्स्ट भिडिअ फैगोन Gr.3 आनो जा एबा Gr.4 जा बेखायनो नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव नायनो दाबाव दा आसा खालामो बयहाबो एग्जाम थागोन जानांगौ मेक्सिमाम दा बेखायनो मोजां फरायदो टाइमा बारा गैला